हनै खांख्राइ मासे Hello everyone, welcome back to my new blog in today's vlog YouTube channel. आंनि today's vlog YouTube channel आव नोंथांमोनखौ आरोबाव दिनै फिन खेबसे बरायबावनाय जाबाय। आं दिनै मा मावनो सानदों नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुगोन मा मावलांनो नागिरदों। जोबजासे नायलांबानो जाबाय नाखौ माबायदि सानो नागिरदों। मोनसे भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय बुहुर दैसा होननायाव जों ना सानानै दोननो नागिरदों आरो। बेखौ दिनै सानानै गाबोन फुङावसो नायफैनाय जागोन। नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय। होनबानो नुगोन बेसेबां गिदिर ना मोनो माबायदि ना मोनो। नोंथांमोना जोबजासे नायलांबानो नुगोन आरोखि। दा जों थाबायगासिनो ना साहैनो नुवाखै खुख्रिबो लाखाबाय बै मनायाव ना साग्रा जन्थ्रफोर दङ फासि जाल बोरसि मा बुस्थु गरमसोसो दां हाब गोथौथार थिंखु बिफां बिबार ब्रथो बोरसियालाय गोजान थाबायथारनांगौ दाबो मोनहैया गोजान दंथारबावो सान्दुं गोसाथारलै एफाथाब हाब अन्थाइ बारिथार दैया है निबाव बुंदां नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा मा बुस्थु लाबोदों ना सानो बोरसि लाबोदों बोरसि बेखौ सानानै दोनगोन ओमफ्राय गाबोन फुङावसो नायफैगोन नाखौ ओमफ्राय नैबे एम्फौ आरोखि औवायाव थाग्रा एम्फौ बेखौ बोरसियाव हायगोन ओमफ्राय आरो लोगोसे दंबावो फासि जालबो दं फासि जालखौ गांनै लाबोदों गांथाम ए गेलेगासिनो दंमोन ना ए बोरसि दिरुंसो दा टाइमा जाथ'वाखै नालाय मोनाथ'वाखै दाबो सानदुङैनो दङ ओंखायनो दसे दैयाव फासिखौ बोग्रोनो नागिरबाय ओमफ्राय दाहाय सालांगोन हनै बोगासिनो आमाया नाखौ फासिजों ना बोगासिनो जा रिमोनलाखालै अन्थाइआबो अन्थाइ नुवाखै लोगोफोर माबायदि लिमोनद्रा टेस्ट बादामालि खाजोबनाय या सिबबाय गामसाया नै फास जानो एसे सानानै गालांगोन आरोखि नाखौ दा टाइम जाथ'वाखै नालाय सानाय दं अन्थाइआथ' जि रिमोनलाखा बे दैसाया जाहैबाय बे दैसानि नामखौ बुहुर दैसा होननानै बुङो आरोखि बियो भुटान हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय बे दैसाया जाहैबाय भुटान हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय बेखौ जोंनियाव बुहुर दैसा होननानै मिथिनाय जायो आरोखि बियो जाबाय अराय सम बोहैबाय थाग्रा मोनसे दैसा बियो भुटान हाजोनिफ्राय बोहैख्लायबोदों बेयावनो बाला अन्थाइ ग्रेभेल बेफोरबायदिबो मोननाय जायो आरोखि बे दैसायाव आरो नाबो बे दैसायानो माखासे बे ओनसोलनि जायगानि
माबा आबाद मावनानै जाग्राखौबो गोबां हेफाजाब होदों। गुदुंथार बिराद गुदुंखा अन्थाइआ गुदुंखालै अन्थाइआबो मोजां मोजांथार नै अन्थाइफ्रा जि स्पिडखालै दैयाबो दाहारनो नोगोर स्पिडखा जों दा बैब्रै हायजोबबाय एम्फौआ जि रिमोनला दाहाय नांना थागोन दां दाहाय नांना थागोन दां हा मोनायावसो नै दा गंसे साबावबाय बोरसिजों सादों औवानि एम्फौ होनानै बेखौ गाबोन फुङावसो नायफैगोन गंसे साखांबाय गंनै दंबावो ओइ गाखोनोसैलै आथिं साजोब्बाय दा सागासिनो दैयाव जि दाहार मोनसे थुख्रानानै दोनबावबाय आरो गंनै दंबावो गंथाम साबोबाय मैसो दुगैनाय गरमजों दुगैनानै थादों मैसोआ बिराद गरम नालाय दानिया नैबेनि फारि जालायबाय फासिजालनि नैबेनि बेजों सानसेलाय एबाराव बोरसिं साखांबाय दानिया नैबेनि फारि बेल'सै बेखौ साखांबानो जोबथ'बाय अब्ला नोंथांमोना गाबोन फुङाव नुसिगोन आरो बेसेबां गिदिर गिदिर ना मोनो दैयाबो दा बै दैबोर नांनायसो दैबोर नाङाखै जिया जिजोब्बाय नै खासि रोदा हायथानानै बिलाइ बे औवा बिलाइआ बिलाइआनो हमथाबावनो बाखै गाबोन नुसिगोन बेसेबां गिदिर गिदिर ना नाङो नोंथांमोनहाबो जानो बिहरबानो जाबाय कमेन्टआव बेरेंगायाथ' नांखागोन बामिबो नांनो हागौ दा जों साखांबाय नाखौ
गाबोन नोंथांमोना नायनो एक्साइटेड जानानै थाबानो जाबाय बेसेबां गिदिर गिदिर ना मोनो साम'बो दं नै बेसेबांबा गिदिर गिदिर नै खांख्राइ मासे थ' गाइस जों दा नाखौ साखानानै फैबाय गाबोनहाय बेसेबां गिदिर गिदिर ना मोननाय जायो नोंथांमोनहा नायनो एक्साइटेड जानानै थादो आरो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो माबायदि ना मोन्दों सोंहरदो अब्ला थाथ'बानो जाबाय गाबोन फुङाव नायफिनदो बेसेबां गिदिर गिदिर ना मोनो अब्ला गुड मर्निं गाइस दानिया सिखारना फैबाय नाखौ नायनोसै बेसेबां गिदिर ना मोन्दों नोंथांमोना नायलांबानो जाबाय मैया सानाय नाया बेसेबां गिदिरमोन नायानो मासेल' नै जेखौनो सोरबा खावनानै लांजोब्बाय ओमफ्राय बोरसियाव सानायफ्राबो मासेबो नाङाखै जानानैल' थांजोबदों आदारखौ ओमफ्राय फासि जाल सानायाबो सोरबा खावना लांजोब्बाय उनाव मोजां साबसिनसै उनाव मोजां साबसिनबा नोंथांमोननो देखायफिननो नाजानोसै बेसेबां गिदिर ना मोन्दों बे नै मासेल' मोनबोबाय नाखौनो बेखौबो हमनानैसो मोनबोदों सानाया मासेबो मोनासै फासियाबो गोमाबाय ओमफ्राय बोरसियाव सानायफ्राबो मासेबो नाङाखै नायानो गोमाजोब्बायसो लोगोफोर फासियाबो गोमानानै थाबाय ओमफ्राय बोरसिजों सानायाबो नाया आदारखौल' जालांनानै मासेबो नाङाखै नास्रायसो मासे मोनबोबाय खन'नानै बेजोंनो बाथोन देग्लिनानै जानांसिगोन थेंकिउसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरनाखि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै टुडेस ब्लग इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो भिडिअनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दंबा कमेन्ट खालामहरबानो जाबाय अब्ला लाभ इउ अल